लोगोनाव थांगासिनो न' खाथियाव बोरमा लेंहरदों नायलांबाय थादो लोगोफोरनि जिउआ जोबजासे लोगोनि न' मोनसै नै ओंखाम जादों जादो दे नै नानिया ओंखाम जादों नै आजाया आंनि लोगोनि फिसालाया नै टिभियाव नुगोन ने बाबु दे हाय होन नोंखौ दा टिभियाव नुना ओरै खालाम दे दे खालामबाव राजा दे नुनोसैमोन दे ओरै खालामदो नोंखौ नुनांगौ ना दा नै दाबो एवखाङा लोगोआ आं दानखायसो होनबाय आं नोंनि भिडिअ'आव थाफाबाय थानाय जाथार नै जोंहा बोरमा एवनोसै नोंबो बेदर जागोन हा बोरमा बिबुजों जानोसै बोरमा बारा बेदरखौ जादो थोसिगोन ना गुसुखौ खायफा लोंखाया दालि ओंख्रिया नै खथ्थ' गोथाव लोगोफोर नोंसोर मिन्थिनाय नंला मबाइलाव आरे जाबाय माबा बोरमा बिदै दोननाय आं दाला फानबाय जाहांबाय लोगोफोर गोथावथार दाउदै एवनायबो खेबबावनोसां बेखौ जाजोबगोन जों लोगोफोर नै र' आथिङाव खेबनि नै बेबो जाबाय जानायखौ देखायासै ओरैनो जानायखौ होनाय जानाय नंला लोगोफोर एसे बेजालबो थानो हागौ नै ओंखामाबो गोफा नै बेदरा दाउदै बोरमा एवनाय बोरमा बिबु ओमफ्राय मा होनो जोगोनार बिजौ दाउ बयलार एवनाय नैबे खारं खान्दाय बिबार नैबे दालि नैबे ओंखाम सासे दोनहरथारलायबाय बाहाय 12थासिम नै जाखांबाय लोगोफोर जा गोथावमोन जाबाय उदै देरलायलायबाय नै बे लोगोनि फिसाइखौ नै ससेल' नायदो दे नुजालानो बिथाङा नै बे बिदानि फिसाजोनि आथिंमोन खोमोन गोजाखै मानसि जोग्राथार गथ'आ ओंखायनो खोमोनला नै बेहा हेर मास्टार उदैयावल' देखायबाय नै लोगोनि फेन्दा नै लोगोनि आथिं नै बे लंपेन्ट गाननाया बिए फरायो दतमा कलेजाव लोगोफोर न' मोनफैफिनबाय ओइ साम' दै उदै गरम मोनबोजोब्बाय जाबोनानै आयौ जरदा जाव